एफा गिदिर BTC सालायनायनि उनावबो जेनाखि मोनसे 100 crore स्पेन्ड खालामदों नङा होमबा इउथफोरनि थाखाय दा बैबायदिनि थाखाय मोनसे नटिसबो गैया दिनै जाय बायदि पार्टिया जे जोंनि BTC हालामाव साबसिन खामानि मावगोन बेखौथ' जों नुगासिनो दंखायो आरो सोर बायदि लिडारफ्रा आरो सोर बायदि लिडार आरो सोर बायदि बबेबा मोनसे पार्टिया जोंनि हारिनि बेरेखायै मावगासिनो दं जे बेखौ नायनानै जोङो मोनसे मोजां डिसिसन लानानै नङा होमबा बैबायदि लिडारखौ जों सापर्ट खालामनांगोन दिनै जोंनि इयुथ आरो गामि ओनसोलाव दिनै आन्दायगासिनोसो दं 100 कोटिया मा बेलाय नङा होमबा बिथांमोना मिन्थियाखैनो दिनै गामि ओनसोल बायदियाव नङा होमबा बिथांमोना सोरबा खोनागासिनोसो दं माने 2 लाखनि फर्म रानदोंनो मा रानदोंनो दा बेबायदि लेभेलाव सोलिगासिनो दं आरो माने मोजां मिन्थिया मानो होननानै बुङोब्ला मोनसेबो नटिस गैया बिथांमोननि सरकारनिफ्राय दिनै आं सासे बर' लाइमोन जानायखाय आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि BTC हालामाव थानाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम जे जोङो जोंनि नैबे BTC ओनसोलाव नायोब्ला जोङो नुनो मोनो जे जोंहा मोननै रिजनेल पार्टि दं जे मोनसेया जाहैबाय UPPL आरो मोनसेया जाहैबाय BPF दा आं एसे बर' लाइमोन जानानै आं बेखौसो बुंगोन जे मोननै जेनाखि रिजनेल पार्टि नङा होमबा दा मोननै पार्टिया जोंनि हारिनि थाखाय सोरबायदि पार्टिया गसंनानै दं आरो सोरबायदि पार्टिया जोंनि बेरेखा मावगासिनो दं नङा होमबा हारिनि थाखाय दा आं बेखौसो बुंनो सानगोन एसे लाइमोन हिसाबै जे फैगौ बिसायख'थियाव नङा होमबा सोरबायदि लिडारनो आरो सोरबायदि पार्टिनो बा बबेबायदि मोनसे पार्टिनो जोङो सापर्ट खालामोब्ला नङा होमबा मोजां जागोन आं बेखौसो बुंगोन दिनैहाय जोङो नायब्ला नुनो मोनो नङा होमबा जे दानि गोदान सरकार BTC गभर्नमेन्ट नङा होमबा दिनै बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगो जौ जुवा खेला होनायखौ अपेन खालामदों बिथांमोना स्पेसियेलि जोङो दा नुनो मोनो नङा होमबा क'क्राझार एरियायावहाय बांसिन जों बिराद 1 week जायो 1 week गेप थायो 1 weekआव आरो जाफिनो बेबायदि सिस्टेमफ्रा माने जागासिनो दं नङा होमबा दा इलेक्सन बोथोर नङा होमबा दा बे इलेक्सन बोथोरखौ जों इलेक्सन बोथोरखौ नायनानै आङो बेखौनो बुंनो सानदों जे फैगौ बिसायख'थियाव नङा होमबा जोंनि इयुथफ्रा सासे लिडारखौहाय बा जायनि समस्थियाव जाय लिडारा जोंनि बर' हारिनि थाखाय आसाम एसेमब्लियाव भइस हैगोन जोङो बैबायदि लिडारखौ जोङो चुज खालामनानै जोङो भट होयोब्ला मोजां जागोन दिनैहाय नोंथांमोना नुखादों नङा होमबा BTC गभर्नमेन्टआ थांनाय बोसोराव नङा होमबा जोंहा बोसोरफ्रोमबो मोनसे मार्टियार्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट जायोमोन नङा होमबा दा थांनाय बोसोराव नैबे BTC गभर्नमेन्टआ बिथांमोना खुंदोंमोन नङा होमबा KDSA फिल्डआवहाय क'क्राझारावहाय दा बिथांमोना बै खेलाखौहाय खुंनायाव नङा होमबा दा मार्टियार्स होनोब्ला जों बेखौनो बुजियो जे जोंनि हारिनि जेनाखि NDFB बा जाय मानसिफ्रा बा जाय जोंनि लाइमोनफ्रा थै गारनानै जोंनि हारिनि थाखाय बावसोमदोंमोन दिनै बैफोर लाइमोनफ्रा नङा होमबा दिनैहाय बैफोर लाइमोनफोरनि जेनाखि जिउ गोमानाय बैसोरखौ लानानै मोनसे मार्टियार्स खेला फुटबल टुर्नामेन्टखौ होनाय जायोमोन नाथाय बिथांमोना मा खालामबाय सरकाराव फैखांनायनि उनावहाय बिथांमोना फिल्डनि साखाथियावनो मोनसे जुवा खेलाखौ अपेन होदों बिथांमोना नङा होमबा दिनै बै जायगायाव सोरबायदि मानसि दंमोन नङा होमबा दानि गभर्नमेन्टनि जेनाखि EMफोर MCLAफोर नङा होमबा बिथांमोनखौ जोङो नुदोंमोन आरो गुबै खोथाया बेसो एसे लाइमोन हिसाबै आं बेखौसो बुंगोन जे जोंनि दानि सरकारा मानो जोंनि लाइमोनफोर जायफ्रानाखि हारिनि थाखाय थै गारबोदोंमोन गावनि जिउखौ बावसोमबोदोंमोन बैबायदि लाइमोनफोरनि थाखाय दिनैहाय मा रेसपेक्ट होनायनि मोनसे टाइम गैयामोन नामा बिथांमोना बेखौथ' लाजिफोनांनायसो जादों जोंनि हारिखौ दा बैफोर जेनाखि लाइमोनफ्रा नङा होमबा जिउ गारबोदोंमोन खालि बिथांमोनखौल' नङा जोंनि हारिखौ मोनसे असनमान खालामनाय जादों आं बेखौ सानो आरो मानो होनना बुङोब्ला जोङो बयबो जोंनि हारिखौ सानसे समावहाय जोङो नायहरोब्ला जोङो नुनो मोनोमोन जे जोंनि हारिनि जेनाखि बिफाफ्रा नङा होमबा बै समावहाय बन दाननानै जानानै फैनाय जोंनि हारिया नङा होमबा दिनै जोङो नायोब्ला दिनैहाय नैबे लेभेलाव फैबाय जे मोनसे लेभेलावहाय दिनै थांनाय बोसोर बा सरकाराव नङा होमबा प्रमद सारनि सरकाराव जों नुनो मोन्दोंमोन जे बे सरकार थानाय समावहाय मोनसे ISPL बा मोनसे डुरेन्ट काप सन्टोष ट्रफि खेला माबा माबि बिदिनो जोंनि नैबे BTC ओनसोलाव बिराद खुंनायखौ जों नुनो मोन्दोंमोन दा बैबायदि खुंनायजों जोंनि BTC ओनसोलनि जेनाखि लाइमोनफ्रा मोनसे स्कप मोन्दोंमोन गेलेनायनि थासारियाव नङा होमबा दिनै इडुकेसननि सिस्टेमावबो आं बुंनो सानदों जे प्रमद बर' सारनि टाइमावहाय नङा होमबा दिनै सारा मोनसे बड'फा सुपार 50 मिशनखौहाय बिथाङा खुलिनानै होदोंमोन दा बै बड'फा सुपार 50 जेनाखि मिशन दंमोन नङा होमबा बिनि गेजेरजों जोंनि BTCनि जेसेबांनाखि रायजो राजाफ्रा नङा होमबा आरो गोबां जनगोष्ठीफ्रा मोनसे स्कपखौ मोन्दोंमोन जे स्कपआ सासे IPS जानायनि जे स्कपआ मोनसे
अफिसार जानायनि मोनसे चान्सखौ दंमोन चान्स होदोंमोन जोंनि थांनाय बिटिआर गभर्नमेन्टआ नाथाय दिनै जोङो नायोब्ला जोङो नुनो मोन्दों जे बैफोरबायदि मोजां समा दिनैनि समावहाय गैलिया दा एसे इउथ हिसाबै आं बेखौनो बुंनो सानदों जे नैबे जोंनि मोननैबो रिजनेल पार्टी नङा होमबा दा रिजनेल पार्टीखौहाय जाय बायदि पार्टीया जे जोंनि बिटिसि हालामाव साबसिन खामानि मावगोन बेखौथ' जों नुगासिनो दंखायो आरो सोरबायदि लिडारफ्रा आरो सोरबायदि लिडार आरो सोरबायदि बबेबा मोनसे पार्टीया जोंनि हारिनि बेरेखायै मावगासिनो दं जे बेखौ नायनानै जेन' जोङो मोनसे मोजां डिसिसन लानानै नङा होमबा बैबायदि लिडारखौ जों सापर्ट खालामनांगोन जे जाय लिडार बा जाय मोनसे बबेबा पार्टीया जोंनि हारिनि भइसखौहाय गोजौआव थिखोगोन दिनैनि समाव जोङो नायब्ला नुनो मोन्दों नङा होमबा दानि जेनाखि बिटिसि गभर्नमेन्ट बिथांमोना मोनसे एजेन्डाखौ लानानै बिथांमोना नैबे बिटिसिआव खामानि मावदों जे 100 crore फर इउथ्स नङा होमबा इउथफोरनि थाखाय 100 crore इमप्लिमेन्टेसन खालामनाय दा जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव गासै जोङो पपुलेसनखौ जोङो नायब्ला नुनो मोनो जे एप्रक्स जोंहा 31.5 lakhs दङ आरो जोंनि नैबे जेनाखि एजेन्डा लानाय बिटिसि गभर्नमेन्टआ नङा होमबा दिनैहाय बिथांमोना 2 लाख राननायनि खोथा बुंदों नङा होमबा दा आं बेखौसो बुंनो सानदों जे जोङो नैबे 100 कौटिखौ नङा होमबा 2 लाख रानोब्ला जोङो बिटिसिआव 5,000 जन मानसियाल' माने मोनगोन आरो नोंथांमोनाबो मिन्थिगौ जे जोङो नायब्ला नुनो मोनो नङा होमबा स्कुल बा कलेज बा इउनिभार्सिटि लेभेलाव जे माबा मोनसे प्रग्राम जायोब्ला मोनसे नटिस होयो नाथाय बिथांमोना दिनैहाय एफा गिदिर बिटिसि सालायनायनि उनावबो जेनाखि मोनसे 100 crore स्पेन्ड खालामदों नङा होमबा इउथफोरनि थाखाय दा बैबायदिनि थाखाय मोनसे नटिसबो गैया दिनै नङा होमबा दिनै जोंनि इउथ आरो गामि ओनसोलाव दिनै आन्दायगासिनोसो दं 100 कौटिया मा बेलाय नङा होमबा बिथांमोना मिन्थियाखैनो दिनै गामि ओनसोल बायदियाव नङा होमबा बिथांमोना सोरबा खोनागासिनोसो दं माने 2 लाखनि फर्म रानदोंनो मा रानदोंनो दा बेबायदि लेभेलाव सोलिगासिनो दं आरो माने मोजां मिन्थिया मानो होननानै बुङोब्ला मोनसेबो नटिस गैया बिथांमोननि सरकारनिफ्राय नङा होमबा नटिस मोनोब्ला मोनसे बुजिगौमोन नङा होमबा आरो मिन्थिगौमोन नङा होमबा दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गासिबो मिन्थिजोब्बाय जे दानि सरकारा माबायदि जोंनि नैबे 100 कौटिखौ लानानै माबायदि थगायगासिनो दङ नङा होमब्ला जोङो नायोब्ला नङा होमबा बिटिसिआव गासै 420 दा बिसिडिसि दं बिटिसिआव आरो मोनसे बिसिडिसिआवनो खमावनो मोनबा 6था गामि थायो आरो मोनसे गामियावनो इउथ्सफ्रा गैयाबाबो 20 जन 30 जन 40 जन अबेबा गामियाव 100 जनबो थायो नङा होमबा दा गुबै खोथाया बेसो जुदि जों केलकुलेट खालामनानै नायोब्ला मोनसे गामियावहाय सासे लाइमोना 2 लाखनि सुबिदाखौबो मोननाय नङा दा गुबै खोथाया बेसो जे बिथांमोना जानाखि दिनै सरकाराव दं नङा होमबा दिनै बिथांमोना मा खालामदों जे 2 लाखखौ मोनसे गामिनि मोनसे न'खरावनो बिथांमोना 2 लाखखौ रानदों नङा होमबा दा बेफोरबायदि बुस्थुखौ नायोब्ला माने बिराद इलिगेलाव सोलिनानै दं आरो माबायदि क्राइटेरियानि मानसिफ्रा मोनदों बिथांमोना दिनैसिमबो फोरमायनो हायाखै नङा होमबा मोनसे दालाल सिस्टेमा दिनैहायनि थासारिखौ जों नुनो मोन्दों आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव नङा होमबा दिनै जोंनि इउथफ्रा आरो बुजिनांगोन जे जोंनि नैबे बिटिसिआव जे माबायदि दालाल सिस्टेमा सोलिगासिनो दं आरो नोंथांमोनाबो दिनैहाय माखासे कल रेकर्डिंफोर दिनै खोनानो मोन्दों नङा होमबा जे 1 लाखखौहाय गुबुननि नामाव लानानैहाय 1 लाखखौ गावनो सिपिआव सोनाय नङा होमबा दा बियो मोनसे रियेलिटि आरो दिनै बिथांमोना जेनाखि दानि बिटिसि गभर्नमेन्ट नङा होमबा दिनैहाय मा जोङो नुनो मोन्दों जे बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो माखासे जोंनि बर' बिमानि मेगनाव जोङो मोदै गनायखौ जोङो नुनो मोन्दों नङा होमबा दिनै बिथांमोना इलिगेलैहाय माखासे अरुणोदयखौ दानदों दिनै जोङो एसे लाइमोन जानानै जोङो बेखौसो दुखु फोरमायदों नङा होमबा दिनै बैबायदि गरिब गुन्द्रानि न'खर नङा होमबा बैबायदि मोनसे संसारखौ सोलिनो आन्था बिथांमोननि थाखाय बिराद खस्थ' जायो दा बैबायदिखौ दाननानै होनाया नङा होमबा बिराद माने दुखुनांथाव बाथ्रा आरो जोङो बे समाव नैबे दानि सरकारखौ जोङो मोनसे खावलायनोसो सानदों नङा होमबा लाइमोन हिसाबै जे बेबायदि खालामनो नाङामोन मानो होननानै बुङोब्ला जोङो एसे लाइमोन हिसाबै जोङो सोरनिबा बर' बिमानि मेगनाव मोदै गनायखौ जोङो नायनो लुबैयाखै आरो बेबायदि जानाङामोन आंनि गोसो सिंनिफ्राय आङो दुखु फोरमायदों आरो जोबनायाव आं बेखौसो खावलायगोन जे जोंनि बिटिसि ओनसोलनि जेसेबांनाखि जोंनि रायजो राजाफोर बिदा फंबाय आइ आफा आबै आबौ जेसेबांनाखि दं आङो बेखौल' बुंगोन जे जोंनि नैबे एमएलए बिसायख'थियाव जे मोजां लिडारखौ चुज खालामनानै भट होयो जेन' जोंनि हारि आरो थामोनथानि थाखाय जेन' रैखाथि मोनो एसेनोसै